गाइस वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल आंनि यूट्यूब चैनलाव नोंथांखौ गासिबो बरायनाय जासिहरबाय दिनै जोंना सेकेन्ड दिन दिनै जोङो बैसागु मोसानो नागिरलायबाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड मोनोब्ला नायलांबाय था थ'दो बिफा भिडिअखौ स्टार्ट खालामसै चलो मोखाङा माने एसे गिदिर जाखांना नै गिदिर फिसा नुयो गोलैलांबाय डेमेज गोजा जोंना मेथाइ खनग्राफोरानो गासैबो डेमेज गोजा सिंगारफोरानो बारा नङा बारा मोजां नङा नैबे जाहैबाय मनालि ठाकुर आं जाबाय स्त्रिया गोसोनि जोंहा गाइखेरनि साहा लोंसिगोन जानाय लोंनायनि खोथा आरो ब्लगा देनाय हर बैसागु बैसागु बैसागु
सिला गाखोलांसै सिला सिला मोसाफैबाय ओमफ्राय एसे साना जाहोबाय साहाथन फुदुंखादियासै नालाय साना सोमनानै दोननायखौनो जाहोबाय आरो बयनोबो रायजोफोरनो रायजो माने जोंनि सेंग्रा सिख्लाफोरनो आरो दसे जाबाय दसे रेस्ट लाबाय ओमफ्राय थांसिगोन आरो बालिगरा 3 नम्बरनि आनियाव मोसानो फैदों बालिगरा 3 नम्बरनि भिडिअखौ लास्लाबनो हादियासै आंबो एसे मोसाफादोंमोन नालाय बेनिखायनो सर्ट जाबाय आरो जुस टेस्टी जुस मोनलोंबाय थायो जोंनि बैसागु जोंनि जायगायाव बिराद हेलि थायो माने जोंनि गामियाव लाल सासो नै बियो मा होनो कका-कला बिदि खालामनांगौ दासिङाब्रा माजाबो दङ माजा लाबो बेखौबो दङ होनदो लाबो जोङो गासैखौबो दिनैनिफ्राय मोनलाबो होनदो दिनैनिफ्राय मोनला बिराद खस्थ' ओंखायनो नै गग' लोंजोब्बाय जु लोंजोब्बाय जु लोंजोब्बाय सेंग्राफ्रा बैसागु बोथोरनि नालेंखर साना जौ गोरान माइब्रा बिदैजों गोथावनो गैलाबो लाबो दा लाबो सानाखौ जों जाया आदा नै गाइस दिनैबो जोंना अखा हालायबाय गावबागाव जायगा नागिरजोब्बाय जोंहा नै ओरैनो हर अखा हानानै दिनैबो दुखु खस्थ' नै थिगैबो दिनैबो दुखु खस्थ' मैयाबो दुखु खस्थ' मा जाबावनो आरो सानथाम लामारनांसिगोन गाबोनबो खनसे जासिगोन आरो गाबोन जाला साहा लोंदों आङो नै दे नोंसोरखौ इमान लानानै होदों आङो इमान मोजां मोसा दसे रेस्ट लादो र' आं
เข้าสารในสารในข้าในได้ยา เสื้อมันโกลังใบมันเข้านี้ไอ้นี่ไอ้นึงเข้าสาในชาในข้าในดาดิยาเสื้อมันโกลังใบนาทาบังกาเลยก็เสือดาลานาทาบังกาเลยเข้าสาในชาในข้าในดาดิยาเสื้อมันโกลังใบนึงเข้านี้ไอ้นี่ไอ้นึงเข้าสาในชาในข้าในดาดิยาเสื้อมันโกลังใบข้าในดาดิยาเสื้อมันโกลังใบข้าในดาดิยาเสื้อมันโกลังใบनै जोंहा मोसाहैलायनोसै अमा बेदर दानग्रायाव अमा बेदराव जोङो फैसा होआबाबो अमा बेदरखौ एखे बुरजा बुरजा लानानै फैगोन आरो अमा बेदर दानग्रायाव जोंना मोसाफुबाय थानायावनो अखा हानानै अन्थाइबो सिरिलायबाय मोसानो मोनबावदियासै ओरैनो हरब्रा